आंनि आंगोनि लोगो नोंथांमोन, गिबियावनो आं नोंथांमोननिसिम आंनि मोजां मोननाय, अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं दिनै दोंसे खन्थाइ फरायनानै नोंथांमोननो खोनासंनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे खन्थाइखौ खोनासंगोन। बे खन्थाइनि मुङानो जाबाय सारा। सारा। जों बर' हारि, गोदो गोदाय जोंहाबो दरसे समायना रायजो आरो राजा दङ। दाबो दङ बायखोन्दा नेरसोन माइबं बिमाफोराव। दाबो दङ बायखोन्दा नेरसोन माइबं बिमाफोराव। जिउ होनांदोंमोन राजा गबिन्द सिंहआ, होनांदोंमोन हादर सुथुरनि आखाइयाव। थालांबायल' बर'नि रायजो सारा जानानै, थालांबायल' बर'नि रायजो सारा जानानै। राज अन्दरनि दरखौ मोखांनि समायना लांगोनाफोराबो दिनै गुदु हाग्राजों बुंफबनानै महर मुस्रि गैयै जालांबाय। समायना बिबारफोर लांगोनाफोरावबो गैया जालांबाय। समायना बिबारफोर लांगोनाफोरावबो गैया जालांबाय। बैफोर समायना महरखौ लाबोफिननो नाजादों दिनैबो हारिया। थियारि खालामदोंमोन दावहा नांनो जखायथि सान्थ्रि हान्जा। गंगार हाजोनि खोलाहा थानाय फैलाव हायेनाव खरलबसे हा मोनगोन साननानै हारिनि थाखाय। फावसायनांबायसो दिनै माथो सुथुरजों दावहायाव। फावसायनांबायसो दिनै माथो सुथुरजों दावहायाव। राव थुनलाइ आरो हारिमु दं जोंहा, बेखौ दैखांनो आरो दिन्थिनो नाजानायावबो हेंथा गोनां जाबाय जोंहा। मानोना जों दा गुबुननि आथिं सिङाव। मानोना जों दा गुबुननि आथिं सिङाव। गोजोनथोंसै लोगोफोर।